हामबाय चिन मेडियानो जों तिनि चिन मंगिया गामि ब्लक बाय खबजाक चिन 18 मुरा बिसिनि बिसिंगो चिन कलय पारावो बेलाय लामा हामिया कारेन्ट गरै दै गरै आबुन दै चिन ब्रम गोनां सार अनरेबल सार चिनि उत्पल देब्रमा तिनि जों तिफ्रा मथनि दैंगै फाइका ताइ चिन लगी तंगो चिनि ब्रम गोनां इन्जिनियार सं बरक बिजित फाइका अ पारन जे कन्डिशन बुजिखा बाहायकै दैनों बाहायकै चलि दं अ बाहायजों काहामाखै बुजिमाखा आबुन बागै बरं खुब दै पयला सेकां लामा बेलाय हामिया लामा नांगौ इभेन लामानि बिसिंतैनो कारेन्ट नांगौ कारेन्ट तो सोंजाक दं हायपानो कारेन्ट फाया बेलायनो बुहां वाफां गोबां बाय कालायजाक आमोन बागै अ चिनि बरम गोनां सार उत्पल रहमान बिसिंतै जों तिनि कलय पारावो बिजित खातैका बेलायनो तामितो तंहतौ साथतौ जत लुकुरनो माया गोनां थागोनां हायपानो बरनि जे थां फाय खानिनि बागै लामानि कन्डिशन बेलाय हामिया आमोन बागै जों तिनि लामानो तै सारबे खायका तैनि तै सारबे खायका आसे कक सावनि चिनि बरम गोनां उत्पल सारनो इंजिनियर रहमान बागै अम हायके सारबे बिजित खालायमान बागै बेलाय बेलायके हामबाया पर ताइ चिन बुवा गरनबो हामबाया पर हामबाय।